दासान्दि बिटिआर ओनसोलाव बिसायख'थि बार बारदों। बिसायख'थिनि सम फैथ'वाखैब्लाबो दासान्दि गुबुन गुबुन दोलोनिफ्राय सोलिफु सरकार सालायनाय इउपिपिएल दोलोआव गोबां सुबुंफोरा आखाइ हमफैनायखौ नुनो मोन्दों। थिग बिदिनो दिनैबो 14 नं चिरां दुवार एबा 36 नं सेदलि बियाबाव भारत भुटान सिमना हाथिसार ओनसोलनि 1 नं आइफवालि गामियाव गोबांथार सुबुंफ्रा बिपिएफ दोलो नागारनानै रायजो सभानि सोद्रोमा रोनगोरा नार्जारिनि नुजाथिनायाव इउपिपिएल दोलोआव आखाइ हमफैदों। आरोबाव बे बियाबनिनो उत्तर शान्तिपुर गामिनि नेपालपारायावबो गासै 100 सुबुंफ्रा बिपिएफ दोलो नागारनानै इउपिपिएल दोलोआव आखाइ हमफैदों। थासारिया सोलायबाय जायखौ जों परिबर्तन होननानै बुंनाय जादोंमोन। दा इउपिपिएल सरकार फैनाय लोगो लोगोनो बिटिआर ओनसोलनि गासै रायजो राजाफ्रा इउपिपिएलखौ दा मदद होगासिनो दङ। सानफा एफा जों गोदान मोनसे स्किम जोंनि बिटिआर सरकारा प्रमद बर'नि दैदेननायाव बानायगासिनो दङ आरो बे स्किमफोरखौ रायजोनि खाथियाव लांनो नाजागासिनो दङ। गोबां मोजां स्किम होबाय। बेनि गेजेराव नों इडुकेसन डिपार्टमेन्टआव सुपार 50 बेखौ बयबो मिथिबाय जे सोलोंथाइनि सायाव मोजां अफिसारफोर दिहुननो थाखाय दिल्लीयाव कचिं होगासिनो दङ। बिनि अनगायै बेवहाय जोङो जे जायफोर आइजोफ्रा फिसा दखान होनानै जायो बिसोरखौ डाइरेक्ट फाइनान्सियेल बेनिफिट होनो थाखाय 5,000 खरि बिथांमोननो अलरेडि होनाय जाबाय। फरायसाफोरनो अनसुंथाइ होनाय जाबाय। बेराम फाहामनो थाखाय अनसुंथाइ जों बिटिआर सरकारा होनाय जाबाय। आरो दिनैहाय एमजेनरेगानि खामानि बेयो मोजाङै जागासिनो दङ। खामानि मावदों आरो फैसा मोन्दों मानसिफ्रा। दिनैहाय हाउसिंनि खोथा पिएमजिवाइनि न'फ्रा दिनै फैगासिनो दङ आरो गासिबो न'फ्रा मोजाङै जाफुंगासिनो दङ। बेवहाय खुनु गोनो गोथो गैया, थगायनायबो गैया। मोजां थासारिजों दिनै रायजो राजाफ्रा जे बिटिआर सरकारनिफ्राय जिखिनि मोननांगौ बेखौ मोनगासिनो दङ। ओंखायनो रायजोफ्रा दिनै फुरथि जादों जे नंगौ सोलायनाया फैमारबाय आरो बे इउपिपिएल सरकारनि दैदेननायाव प्रमद बर'नि दैदेननायाव जि सरकार जों बेखौनो मदद होलांनोसै होननानै दिनै रायजोफ्रा ओंखारबोदों। थिग बिदिनो दिनैबो 14 दुवार्सआव जे आइफवालिनि 1 नम्बर आइफवालिनि रायजो राजाफ्रा गोदो बेवहाय बिपिएफजोंमोन खिन्थु दिनैहाय बिथांमोना बुजिनानै गासैबो बाथ्राखौ बुजिनानै दिनै न' फैबाय, लामा फैगासिनो दङ, दै लोंग्रानि बेबस्थाबो फैगासिनो दङ। बेफोरखौ नुनानै जे थांनाय बोसोरावहाय बिपिएफ सरकारा दै लोंनायनि बेबस्था खालामनो हायाखै। बिसोर 15टा बोसोराव गंब्रैसोल' दै लोंग्रा बेबस्था खालामदों। जोङो दिनैहाय 1.5 बोसोरावहाय बुंनो थाङोब्ला 1 बोसोरावहाय 14टा दै लोंग्रा बेवहाय जोङो बेबस्था खालामना होनाय जाबाय। दा लामाया जागासिनो दं, न'आ फैगासिनो दं। बेफोरखौ नुनानै रायजोफ्रा दिनैहाय इउपिपिएल दोलोखौ मदद होनो फैदों। दिनै खोब मोजां गासै रायजो राजाफ्रा गामि सुद्दायैनो बेवहाय दिनै इउपिपिएलआव हाबफैदों। बेनि थाखाय आङो आइफवालिनि गासै रायजो राजा बिथांमोननिसिम आङो साबायखरखौ बावो। सार नाथाय अबेबा जायगायाव बिजेपि आरो कंग्रेसफ्राव खायफा जइन जादों, इउपिपिएलआ खामानि मावाखैना? ना बेफोरो राजनितिकआव बबेबा जायगायाव बेबायदि एफा एनै थासारिया जाया नङा जायो। नाथाय अभारअल जों नायगासिनो दङ जे बेवहाय जिहेतु बिटिआर ओनसोला मोनसे आन्दलन खालामनानै मोननाय मोनसे फिथाइ। गतिके आन्दलन खालामग्रा हान्जायाथ' इउपिपिएलसो। इउपिपिएलआव दैदेननायावनो दिनै जायफ्रा नेताफ्रा बे सरकारखौ सालायगासिनो दङ बिथांमोननि आखाइजों ओनसोलाव जौगानायनि खामानिखौ मावगासिनो दं। नंगौ जोङो इउपिपिएलआ बिजेपिजों ज' सरकार सालायगासिनो दङ। जोंना जयैनो दिनैहाय बिटिआर ओनसोलखौ जौगानायनि थांखिजों जों आवगायगासिनो दं। बेवहाय जोङो गावजों गाव मा होनो बेखौ उमुगा मोजां मावदों उमुगा मोजां मावाखै बिनि बाथ्रा फैया दिनै जों मोनसे क'लिसन सरकार बे जोङो इउपिपिएल आरो बिजेपि एखे लगैयैनो जोङो बिटिआर ओनसोलनि जौगानायनि खामानिखौ जों मावगोन। बिनि गेजेरजोंनो गावबागाव जि पार्टि बे पार्टिखौ स्ट्रेंथेन खालामनाया बे पार्टिफ्रा गावबागाव नाजालायखायो। बेनि गेजेराव ओनसोलाव गासै थासारिखौ नायोबा इउपिपिएलआव जुदि रायजो राजाफ्रा हाबफैयोबा बेवहायथ' गुबुन पार्टिया बुंनांगौ जेबो खोथा गैया आरो जों जुदि मावाबा गुबुन पार्टिया बेवहाय हाबफैगोन। खिन्थु जोंहा इउपिपिएलआ जे भबिष्यतआव जोंनि बे ओनसोलावहाय राजनितिखौ गोख्रों खालामनो थाखाय बे राजनितिनि गेजेरजों ओनसोलाव जौगानाय लाबोनो थाखाय रायजोनि गेजेराव हाबदों बुंदों बेफोरखौ मोजां मोना दिनै रायजो राजाफ्रा इउपिपिएलनि गेजेराव फैदों। गतिके जोंनि थाखाय खोब मोजां बाथ्रा बियो। सार सेन्ट्रेलनिफ्राय मा बिथांखि जौगानायनि फैनो आरो आसा दङ फैगौ समफोर? सेन्ट्रेल गभर्नमेन्ट हिसाबै बे भारत सरकारा माखासे स्पेसियेल पेकेज हरो। दा एकर्डआव जायफोर 1500 कोटिनि स्पेसियेल पेकेज दङ बे जाबाय डेभेलपमेन्टनि नामाव बबावबा गिदिर दालां बानायगोन, इउनिभार्सिटि बानायगोन, बबावबा नोङो गिदिर अनुस्थानफोर बानायगोन बिनि मुङै बेफोर फैगोन। दा बिटिसि सरकार हिसाबै प्रप'जालखौ हरगोन। प्रप'जाल मथे सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ स्किमखौ बानायनानै सेंसनखौ खालामनानै हरगोन थ्रु स्टेट गभर्नमेन्ट। बे प्रक्रिया दंबाय थायो। दा सेन्ट्रेलनि माखासे फैसा बेबो फैगोन, स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय माखासे फैसा बेबो फैगोन। बेखौ लाजोबनानै बिटिसि सरकारा प्लेनिं खालामनायनि खामानिखौ मावगासिनो दङ।
आरो गासैबो बिथिंथिं मोजां प्लेनिंजों खारगासिनो दं आरो भबिष्यताव थाबैनो आरोबाव जौगानायखौ रायजो राजाफ्रा नुनो मोनो। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101-536360 700-226-133 9101536360